बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 22 सेप्तेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ आं फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। फखा लागि क'क्राझारनि बेलारोम बसुमतारीनि नों दा रायज्लाय फैसै। खामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि आइ आरो आफा नोंसोर आंखौ। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि नों फैयोब्ला सेफालि बिबारा बारो। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि धेमाजिनि रनजित दैमारिनि दायखौ सोरनो होबावनो। बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि नों गैयाबोला। आरो ककिला बनरगाव बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि जिख्लाबसे खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।